आदा नोंजों एसे खोथा दंमोनलै रां दङब्ला आंनि एसे दाहार हरथ'लाय आंनि एसे रां नांगौ जाना फैदोंलै आदा फंबाय आं दा एसे फैसानि उसुबिदा आं हरनो हानाय नङा दे दे बिलायस्रि नै बिलायस्रि सोमखोरा न'आव सफैयाखै गैया नोंसोरनावनो रां दाहार लायनो थांदोंमोन बियो रांखौ मालाय बहा ओरैनो मोनबाय थानोसै आवगाय आंनि 50,000 रां लाबोनायखौबो होफैनाखै दाबो होनब्लाबो नोंसोरखौ मालाय बोरै रानथा खुथा दोननो आंलाय गैजा रोङैब्लाबोथ' उदै थाइसे दं नङा ना नोंस्राबो नै 1,000 रां लाखि नो लाखि वाव मोसा थैयोबा नोङो मोसानि बिगुरखौनो फैग्रा बे आखुखौ नों बाहायनो फैबावदों एसेबां नेहाद नोंनि गोसोआ मोनजा रोङैबाबो आंनि गोसोआ एसेबां गाज्रि नङा लां नोंनि फैसाया बिलायस्रि नों आंखौ एसेबां लाजि फोनांबाय आंनि अननायखौ नेवसिबाय बिनि फिसाया खिन्थु मोजां जानाय नङा बिलायस्रि नागिराबो नोंखौ बिलायस्रि नोंलाय माथो गाबबायसो दङ आंबो जेबोखौ खालामनो हायासै माहाजोन बाबुआ रांखौ हराखै नामा बिफा हरासै बाबु बिमा आवगायनि रांखौबो होनो हायासै नालाय दा बिथाङा दैलाव सुयो होआबा गरसेबो रां हरनो हाया होननानै माहाजोन बाबुआ बुंदों आं मिथिखागौ बिफा बियो नोंनो रां हरा होननानै नाथाय आंनो 1,000 रां जासिफैदोंमोन मा माहाजोना 1,000 रां जासिफैदोंमोन लाबो बाबु मा रांखौ आंनो हर आं थाबैनो गलाव थांना फैहैनि रांखौ नुवाब्ला बिसोरो मालफोरखौनो हरनो नागिरा लाबो बाबु बिमा मोसानि सना जासिनाया बबाव मोजां जानो सहायनो हायो आं नैबे थाइबासिनि दागोखौ बिनि खावलायाव हरबाय आं नों बेफोरखौ मा बुंदों बिलायस्रि नों बेफोरखौ मा बुंदों बेफोरखौ दोनथ'दो बिफा गथ'नि थाखाय मोनसे राहा लानांसिगौ सोरमोन बिलाय मा खालामदोंमोन बिलाय बिमा थुलाय सोरमोन बियो सिखाव गेन्द्रा हरो बिलाय मा जादों सिखाव हाबदों जोंनाव सिखाव हाबदों औ ओरैनो खारलांबाय औ बैथिंनो खारदों नैबे सेन्देलानो जागोन सिखावनि बिथ' सोमखोरनिसो सेन्देला सोमखोरनि सोमखोरनि बेनो जागोन सालाया बेनो जाथारगोन आदै आंबोथ' आवगायाव सोमखोरखौनो गाननाय बायदि नुदोंमोन नाथाय सोमखोरा नों सोमखोरखौ मोजां बायदि मोनदों नङासाय माखौथो बुंदों ना थान्दाया बिगुर गैया गलामनि फिसायाबो आखल गैया जायो सोमखोराबो जेराव जायो बेयावनो खियो नङाब्ला जाबाय आदै सिखावाथ' हमना मोनखाबायानो नोंगौ सोमखोरा दा न'आव दंना गैया बेखौ क्लियार जानांगौ रायजो लानानै न'आव नायहैनांगौ आदै दानो थांथारनांगौ आइ बाबाया मानो दाबो फैयाखै आयै फैसिगौ जानांगौ मानसिनि न'खराव थांनायालाय
बहाथो थाब फैनो हानो सिमां नों उन्दुलांदो आं दसे नेनिसै सिखाव दायना मा सोलोंनायलाय बाजै बाजै सोमखोरा न'आव दंना गैयालाय सोर दं न'आव सोरथो जालायखो बाजै बाजै हा मा जादों दिनैलाय रायजोफोरालाय मानिथो ज' नैबे सेन्देला सोमखोरनि नंगौना हा नोंनायाथ' नंगौ रां दाहार नागिरनो थांनायालाय बहाथो थाबोखो रां दाहार नागिरनो थांदों ना खावनालायनो थांदों हा बेफोरखौ नों मा मैया खालामदों माहाजोन बाबु सोमखोरा सिखाव नंगौना नङा नैबे सेन्देलानो फोरमान बिनिफ्राय आरो माबाफोर फोरमान नांबावगौ नामा गेन्द्रा गैयालाय आदै गैया मानसिया गैमाथारा खारखुमाबाय सालाया गाबनानै बारग'नाय नङा बिलायस्रि दिनैनिफ्राय नोंसोर बे न'निफ्राय ओंखारलांनांगौ आरो बे गामियाव जायगा गैलिया ना मा बुङो रायजोफोर नाथाय मानो माहाजोन बाबु सोमखोरा सासे सिखाव आरो बे गामियाव जेसेबां सिखाव जादों गासैखौबो बेनो खालामदों बेनो थारलै बेनो खावथारदों बियो सासे जायनाबो होमब्ला जोंनाव खावनाया बेनोमोन बे नङाबालाय सोरथो जानो रायजोफोर दाखालि जोंनाव सिखाव हाबनाया होमब्ला बेनो थार होमब्ला बिदि मानसिखौ मा खालामनो बिदि मानसिफोरखौ गामिनिफ्राय होखारनांगौ ना मा बुङो रायजोफोर केन्द्रा मा जादों हा बे आंनि न'आव हाबनानै थाला सिफायनानै थाखा फैसा सना रुफा गासैखौबो खावना लाबोदों मास्टार आरो आंनावल' नङा गामियाव जेसेबां सिखाव जादों गासैबो बेनो मावनाय बेखायनो जों बेखौ गामिनिफ्राय होखारहरनो नागिरदों मास्टार रायजोफोर बाथ्राखौ नोंथांमोना एसे मोजाङै सानना नायनायसै बेयाव साननाय सानैनि जेबो खोथा गैया मास्टार जों बेफोरखौ मानिनो हाया बेनि फिसाया सिखाव खावनायनि थाखाय गामिनिफ्राय होखारनाय जादों होखारनाय जादों मास्टार लाबो आदा आं सुनो नाङा दे नोंलाय मानो सुनो हिन्जावसाफोरा हिन्जावसाफोरनि खामानि मावनायाव मानो हेंथा आदा नोंथ' आंनि बान्दि नङाना बान्दि नङाबाबोथ' बिनानाव नोंलाय आंनि माब्लानि बिनानाव आं नोंखौ आनजादसो नायदोंमोन सना दागाब सना दागाब आं नोंखौ अनाबा सोरखौथ' अननो सना आं दिनैनिफ्राय बिदि बुंथारला आंखौ निमाहा होदो दिनैनिफ्राय आं नोंखौ बिदि बुंला आइ एम सरि सना आं दिनैनिफ्राय बिदि बुंला जाम्बिया सिख्ला मानसिखौ हाबा हरबासो बिदि गाबो नै नोंखौ
Murgi kidam bhai, kidam. Maksudnya Kalau kom lo. nama Bobby ay. हा बबेनिफ्राय ब्रा माजोन बाबु Bazar खालामदोंमोन नै हा मा लाबोखो ब्रा हा माथो लानोब्रा नै जाग्रा लोंग्रा मुवा बेसादफोर बैसागुआबो सफैथारबायना अ बेखायनो लाखाबाय आङो ए बैसागोनि बाजार खालामखाबाय मा एसे आगोल ब्रा गले गले सोरथो फैबाय थानोब्रा मानसि दुमसि फैबाय थानायफ्राव सोलाबलाय लाङा बेखायनो लाखाबाय आङो आंखौबो लिं ब्रा बैसागोआव जागोन सिन्था गैया थांबानो जाबाय हा फैथारगोन दै बबाव थांनो आदा गामि एसे बेरायनानै फैनि रथ' आदा मामोन बैसागो बोथोराव बिदि लांदां थानो मोना आदा दे नोंबो दे थाथ' दे ओइ बुरैफोर बैसागो नाङाखै फाग्लानिया मोसानो फैबायानो आवसावनो माथो सोरांबानो मोसानांगौ बेरायनांगौ मा जलद' खुमब्रा जानो हायबायदि आमाव मावलाय मोसानोसै फै नाङाहाय जोंनो नोंखौ थां नोंहा बोरायफोरजों मा नाङा मा बोराया बेलेग बुरिया बेलेगलाय ओइ लोगोफोर खोनादों ना फै बोरायफोरा हायना बुरिफोरा हाय नायथारन दिनै देखा जागलाय दिनै फैदो मा नाङाब्रा फै गोसो जानो गिदिर नामा आंसोलाय नोंनि गुस्ति गासिबो गोजा गोजालै सना गासिबो गोजा नोंनि गाननाय नोंनि जोमनाय गासिबो गोजा गोजालै सना गासिबो गोजा बैसागो गासिबो गोजा गोजालै सना गासिबो गोजा ओइ मादै ओंखारबो मादै बैसागोआव खारखुमानाङामोन दे मादै आइसो इसे मोनलोंनायबा आंगौमोनलै मादै इसे मोनलोंनांगौमोन ओइ आदै फैसाबो लाबोब्रा गरनैसो फैसा होदो सेरोजा होबायलै सेरोजा होबाय थगायनो हालायबाय र' ओइ फैदो थांसै बारा गोबाव मोसानो हायालै सिख्लाफोरा बहा हानोब्रा आंजोलाय माब्ला हाफेरा बिसोर आंजोलाय साफा मोनलै फाग्लाया सासेया है जोंफोर नों बेयाव नों मोनसे खामानि मावनो हागोन हाया मा खामानिब्रा गोहोमनि
नों हागोन ना हाया गोहोमखौथ' आंबो बारा मोजां मोनखाया र' नाथाय गिनायसो मोनलायलाङोब्रा बेयाव थाबाय थांला खोनागोन तु खोना गसा सोरबासो खोनाबाय नामाब्रा मोगथां ओइ मोगथां रथना औ मामोन बैसागु मोसाना फैबायानो नामा औ नोंसोरलाय मोसायाखै मोसायाखैलै मोगथां मा आं नोंखौ फंसे खोथा बुंगौमोन नाथाय नों गनायनांगोन मा खोथा गनायजाथाव जाब्लासो ना मोगथां आं नोंखौ मोजां मोनो आरो नों बेखौ गनायथारनांगोन मा साननानै बुंखो नों बे खोथाखौ लाजिया नोङो जाय थोरसियाव जादों बेहायनो खिनो सानबाय नोङो नोंनि थाखाय आंनि गोसोआव जेबो जायगा गैया आरो जा एसे सनमान दंमोन बेबो दिनैनिफ्राय जोब्बाय मिथिबाय नों मोगथां नों बाबांसिनै मा सानबाय दं नोंहा मा जादों दै फाग्लि नोंहा मा जालाबायखो माबाफोर जाबाय नामा नों सिमांजों जंखायबा गाज्रि मोनगोन नामा केन्सार जागोनबो नांगौबा जोंखौ बुंखाना ला थाब फाग्लिफोर बैखौ एसे बोथोरना हो हा